मान बावनो थाखाय गुरै खावलायदों आरो सारखौ गांसे आर'नाइजों बना लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङा सेंग्रा सिख्ला हानजा मोसानाय बादायलायनायाव थामथि बान्थाखौ नोगोद 10,000 रां बान्था बावदोंमोन। दायो बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ हमनानै रायजोफोर सेंग्रा सिख्ला हानजा मोसानाय बादायलायनाय नोगोद 10,000 रां बान्थाखौ मोननो हादों उगुरि गामिनि सेंग्रा सिख्ला हानजा बिहामजो हानजा आरो बान्थाखौ बावगोन जोंहा लांगोना कौमालि दैमारि केन्डिडेट ZPC बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ हमनानैबो मोननै प्राइज लाखिदों बिथांमोननि गामिया आरो बिनिनो फावगिरि महेन मोसाहारि बिथांखौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बना लानो थाखाय गुरै खावलायदों आरो बिथांनि आखाइनिफ्रायनो नोगोद 10,000 रां बोराय बुरै एबा बिहामजो हानजा मोसानाय बादायलायनाय मान बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ हमनानैबो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिनिनो बिहामजोफोरनि हानजा मोसानाय बादायलायनायनि थामथि बान्था दङ नोगोद 10,000 रां बान्था होगिरि मुस्लिमा अनसुमै बसुमतारी लेङाइ फोरोंगिरि कमलागुरि बर' फरायसालि आरो बान्थाखौ मोननो हादों सुदियापारा गामिनि बिहामजो हानजा बिथांमोनखौबो नैबे जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायदों। बान्थाखौ लांनो थाखाय गुरै खावलायबाय। बान्था होगिरि अनसुमै बसुमतारी मेदामखौ गांसे आर'नाइजों बना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोनो बिथांनि आखाइनिफ्रायनो मान बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायदों। सुदियापारा गामिनि बिहामजो हानजा बान्था मोनगिरि दा बिनि उनाव दङ सेंग्रा सिख्ला जरा देमसि मोसानाय बादायलायनाय सेथि बान्था नोगोद 3,000 रां बान्था होगिरि मुस्लिम दिनेश्वर बर' LIC एजेन्ट इन्सुरेन्स एडभाइजार धेमाजि ब्रान्च बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायदों आरो बान्थाखौ मोनदों उदय ब्रह्म आरो सोमसि नार्जारि सुदियापारा गामिनि फंबाय बिनानावमोनखौ जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायदों। बान्था होगिरि बिथांखौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लादों। दा बे समाव बान्थाखौ मोननो हादों सुदियापारा गामिनि आखाइ हमनानै बारा गैखालायबो दं। बे जोबनाय लोगो जोङो हांख्रायनानै लाबोजानाय सिंगार दंबायखायो जों बेखौ लाबोखागोन। बिनि उनाव दङ सेंग्रा सिख्ला जरा देमसि मोसानाय बादायलायनायनिनो नैथि बान्था नोगोद 2,000 रां बान्था होगिरि मुस्लिम ब्रह्म लेङाइ फोरोंगिरि सुदियापारा बर' गुदि फरायसालि बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बान्थाखौ मोननो हादों बर' बसुमतारी आरो देंखोआरि सौगियारि गामि उबायपुर बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोबाय। बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों उबायपुर गामिनि फंबाय बिनानावमोनखौ। बान्थाखौ बिथांनि आखाइनिफ्रायनो बावनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ हमनानै आरो बिनि उनाव सेंग्रा सिख्ला जरा देमसि मोसानाय बादायलायनायनिनो थामथि बान्था नोगोद 1,000 रां बान्था होगिरि मुस्लिम सौगियारि गाहाय फोरोंगिरि गबिन्दपुर बर' गुदि फरायसालि सारखौबो एसे सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बान्थाखौ मोनदों जायखं बर' आरो पुर्बज्योति बसुमतारी गामि सुदियापारा बिथांमोनखौ मान बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों। आखाइ खबनानैनो गोजोननाय थाबाय सानैसिम। बिनि उनाव दङ बैसागु गामि बादायलायनाय बेयाव सेथि बान्थाल' होनाय जादों। बेनिनो बान्था होगिरि दङ मुस्लिम बसुमतारी नोगोद 3,000 रां बान्थाखौ मोननो हादों सोमसि नार्जारि गामि सुदियापारा रूपक बसुमतारी बे समाव मोनफैथ'वाखै बेखायनो दा जोंजों लोगोसे दंफैयो आमार माजब
উপস্থিত আছে এতিয়া ৰিনিয়া তাই সাৰকে এই অনুষ্ঠানটো দিব কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। বান্ধৱী Asumsi Natali, Abinabo Bandu, Abinaka, we go away. Other the Bapa, Green Fire, Rinia Tai, Social Worker, Unas of Foresi, Abinabo. Mamma Bandu, we go away. Akakumari, Abinaka, Solo, Abinimo, Abinamo, Abinabo, Musikori Bosmantari, kami Bhalaguri, kami Kampuba, Bapa Kampuba kami Buri Kolai Bai, ada Bangka Bangkiri, Musimatali mi Masani, Kabai Kampuba, kami siaran itu orang ini lagi Bai, dari Bangka Kampuba kami Buri Kolai kan, akhir Kumari kan, bini orang susmai ini niji Bangka, negeri Sri Dalam, Bangka negeri Muslim. Noreso Bosmantari, Railway Service, Kubaligaon, Abikako, Sigan Pasaya, Parliamentary Guri College, Arapako, Munadan, Sompor Bosmantari, Gami Surimari, Nebel Serezaran, Desumo, Noreso Bosmantari, Vijana, Mundis Sona Abre, Gabekana, Jacob Bai, Menabo, Apanikan Siaran, Morana, Guri College. Jasa siang pasal apa yang anda nak guna kau lekai, anda semua ini saya mau, yang pro, lekin mana tu orang nak guna kau lekai. Ini menurut kami pada ini, kami pada ini suci bapa negeri Sri Dabasulan, bangsa bawi musik semua, kalang jadi ni nukudunguri, ada bangsa ko menawan Musis Sundam Bosmantari, kami ini mengalami pun. Kalau Mumbai ko bangsa ko apabila gure kau ibai, ada bangsa negeri musik semua, bagi kamu kan siapa ini boleh lakukan gure kau ibai. Kalau bangsa ko apabila gure kau ibai, apa yang kau nak mengalami pun ni, kalau bini orang orang sampai pada ini negeri bangsa negeri Sri Dalam, bangsa ko kau Muslim untuk Bosmantari dengan apa ini IDP, kalau bangsa ko menawan golongan Islam kami setia para, kalau bangsa ko apabila gure kau ibai, kalau bangsa ini makin untuk Bosmantari, kita ko siang bahasa apa yang mereka gure kau ibai, ada bangsa ko ini untuk Bosmantari. Kalau semua bangsa orang itu mereka gure kau ibai, apa yang kau ni? Negeri Sri Dalam, bini orang besar mehet mulai berlari, bini seni bangsa negeri Dalam, bangsa dari musik orang Bosmantari Indian di Odisha, Bogamu, bangsa ko menang sehidup orang Bosmantari kami polbari. Tapi kalau makhluk bangsa ko apabila gure kau ibai, ada semua bangsa negeri Mandala Polino Bosmantari ya, semua buaya. Tapi ini agak bisi, awak ni Bosmantari jadi kita orang buaya. Tapi kita jadi kaya, ada yang mantu, kita ni apa yang kaya, mantu bangsa kaya gure kau ibai. Sehidup orang Bosmantari, kita lo mantu apabila kaya gure kau ibai. Kita bisu di Bosmantari Mumbai ko man ko lang kita ay kulay man ko kaya ay kasi ko ay kita apni saki sabay Sonjoy Bosmantari kami polbari bihan man ko kaya ay soi ko Bosmantari ko kisa APGCL ana ko lege josumo ese siang ko kaya kulay ko ay ada bangsa mangiri yo ta bolaren before masai Sinong Doki Nobari, Arab Kuntu Bosmantari, kami ini mengenai info. Sani ko bangsa ko apabila kaya gure kau ibai, ada bangsa lebih makan dunia sendiri. Arab mese siang mula kaya gure kau ibai.
आरो आंखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों आखाइ खबनानैबो आरो गोजोननाय थाबाय रायलायनिसिम बे समाव दङ बिहामजो एबा सिख्लाफोरनि मासि सुख'नाय बादायलायनाय बिनिनो सेथि बान्थाखौ मोननो हादों मनालिसा बसुमतारी गगामुख शान्तिनगर सेथि बान्था नोगोद 1500 रां बान्था होगिरि मुस्रि बिलिफां माहारि लेखा फोरोंगिरि गंसे बन्दनाखौ बर' गुदि फरायसालि मनालिसा बसुमतारी बिनानावखौ नैबे बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों बान्था होगिरि बिलिफां माहारि लेखा फोरोंगिरि गंसे बन्दनाखौ बर' गुदि फरायसालि गोजोननाय थाबाय सानैसिम बे समाव सिख्लाफोर मासि सुख'नाय बादायलायनायनि नैथि बान्था नोगोद 1000 रां बान्था होगिरि मोनसे सुंद' गयारि जाखांफु फालांगियारि सेरन सोनाफु गामिनि आरो बान्थाखौ मोननो हादों कनिका बसुमतारी गामि सेन जति स्कुल सुंद' गयारि बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायदों आरो बान्था मोनगिरि कनिका बसुमतारी गामि सेन जति स्कुल मरिगेम हाई स्कुलनि बिथांखौ बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायदों बान्थाखौ मोननो हादों कनिका बसुमतारी गामि सेन जति स्कुल गोजोननाय थाबाय मेदामनिसिम बान्थाखौ मोननो हादों जोंहा कनिका बसुमतारी सेन जति स्कुल गामिनि आखाइ खबनानै रायजोफोर आरो बिनि उनाव दङ सियार सुख'नाय बादायलायनायनि थामथि बान्थाखौ मोननो हादों रुपा बसुमतारी गामि गगामुख शान्तिनगर बान्था होगिरि मुस्रि मिलन बसुमतारी नोगोद 700 रां मिलन बसुमतारी LIC एजेन्ट इन्सुरेन्स एडभाइजार धेमाजि ब्रान्च बिथांखौ मानखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिनि सिगां बिथांखौ गांसे आर'नाइजों आफादनिफ्राय बरायना लानो थाखाय गुरै खावलायदों बान्थाखौ मोननो हादों रुपा बसुमतारी गगामुख शान्तिनगर नोगोद 700 रां बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानैबो गोजोननाय थाबाय सानैसो बिनि उनाव दङ जोंहा दैहु बुख्रुबनाय बादायलायनाय नोगोद 1000 रां सेथि बान्था होगिरि मुस्रि समायना बसुमतारी GPC जयरामपुर पन्चायत बान्थाखौ मोननो हादों मुस्रिमा दैहु बसुमतारी गामि गगामुख बालिगाव दैहु बुख्रुबनाय बादायलायनाय बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय बान्था होगिरि मुस्रि समायना बसुमतारी GPC जयरामपुर बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय दे आखाइ खबनानै गोजोननाय थाबाय बेनि उनाव दङ बिहामजोफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय सेथि बान्था नोगोद 5000 रां बान्थाखौ होदों मुस्रि प्रसाद बसुमतारी जाखांफु फालांगियारि गगामुख शान्तिनगर बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बान्थाखौ मोननो हादों सेन नारायणपुर गामिनि बिहामजो हान्जा सेथि बान्था प्रशान्त बसुमतारी बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायदों आरो सेन नारायणपुरनि बिहामजो हान्जा बिथांमोनखौ मानखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय गोबाव खालामनो नाङा रायजोफोर थाब फैदो जोङो दहायनो एसे सिगां साखा बारा लानो थाखाय गुरै खावलायदों आखाइ खबनानैनो गोजोननाय थाबाय बेनि उनाव दङ बिहामजोफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय नैथि बान्था नोगोद 5000 रां बान्थाखौ बावदों मुस्रि कान्तिराम नार्जारी बिटिआर टिचार मरियम मिमन फुदुंगुरि प्राइभेट हाई स्कुल आरो बान्थाखौ मोननो हादों सेरन फुदुंगुरि गामिनि बिहामजो हान्जा सारखौबो एसे
सिगाङाव आबाद होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो उननिफ्राय गांसे आलामायजों बनायनो थाखाय गुरै खावलायगोन बान्थाखौ लांफैनाय गुरै खावलायबाय सेभेन फोरोंगिरि बिहामजो हान्जा आखाइ खबनानैबो गोजोननाय थाबाय सानैसिम बे समाव आरो बान्था होनाय हाबाफारि दंबावो बोराय एबा सेंग्राफोरनि दिहुननाय बादायलायनाय सेथि बान्था नोगोद 5,000 रां बान्था होगिरि मुस्रिमा दुलेश्वरी बसुमतारी रिटायार्ड टिचार नंमा बेटारि बर' एल पि स्कुलनि बान्थाखौ मोननो हागौ सनसलि गामिनिफ्राय बोराय हान्जा सनसलि गामिनि बोराय हान्जा दुलेश्वरी मेदामखौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बान्थाखौ बिथांनि आखाइनिफ्रायनो हरनो थाखाय गुरै खावलायदों आखाइ खबनानैबो बोराय सेंग्राफोरनिनो दिहुनबोनाय बादायलायनाय नैथि बान्था नोगोद 3,000 रां दंबावो बान्था होगिरि मुस्रि दुलेश्वरी बसुमतारी रिटायार्ड टिचार बर' एल पि स्कुल बान्थाखौ मोननो हादों सुबेबारि गामिनि बोराय हान्जा बिथांमोनखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय सुबेबारि बोराय हान्जा बान्था होगिरि मुस्रि दुलेश्वरी बसुमतारी गोजोननाय थाबाय सानैसिम आरो बान्था होनाय हाबाफारियाव दंबावो जोंहा थुलुंगाखां बान्थाखौ मोननो हादों नोरोबारि ब्रह्मजानिफ्राय बिहामजो हान्जा बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय बान्थाखौ मान बावनो थाखाय जोंहा जोंनि गेजेराव दंफैखायो बिश्वजित सरगियारि CRCC जयरामपुर क्लास्टार बिफाननि आखाइनिफ्रायनो नैबे थुलुंगाखां बान्थाखौ हरनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ सिगां फारसे फैनो थाखाय गुरै खावलायदों आरो बान्था होगिरि बिश्वजित सरगियारि बिथांखौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानैबो थुलुंगाखां बान्था धर्मदान नोलोबारि आरो बिनि उनाव दङ जोंहा थुलुंगाखां बान्था मोनसे दंबावो सनसलि गामिनिफ्राय सनसलि गामिनि बिहामजो हान्जा आरो बान्थाखौ मान बावगोन जोंहा उपलवारि प्रिन्सिपाल बेंगिरि एकाडेमि नलबारि सारखौबो एसे सिगां फारसे खालायनो थाखाय गुरै खावलायदों नैबे ओनसोलाव गामिनि बिहामजो हान्जा गोख्रैयै फैनो थाखाय गुरै खावलायदों सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानैबो आखाइ खबनानैबो गोजोननाय थाबाय सानैसिम आरो मोनसे थुलुंगा बान्था दंबावो सनसलि गामि बिहामजो हान्जा थुलुंगाखां बान्था बावनो थाखाय जोंहा रुपा बसुमतारी बिथांखौ बिथांनि आखाइनिफ्राय नैबे मान बान्थाखौ हरनो थाखाय गुरै खावलायदों सनसलि गामि बिहामजो हान्जा गोजोननाय थाबाय मेदामनिसिम आखाइ खबनानैबो